चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानानै आरो बिथांमोननिनो जि खावलायनाय बायदियै चिरां जिल्लानि सिङाव थानाय माहारि आफाद आरो गुबुन गुबुन आफाद गासै मोनजिसे आफादा दिनै बेवहाय बाहागो लादों। आरो जोंनि दिनैनि खौरां बिजोङाव फोसावनो लानायनि थांखियानो जादों जे जोंनि चिरां जिल्लायाव माखासे जि अबस्था जानांगौमोन जोङो जिबादि लुबैदोंमोन बिनिफ्राय दोरोदनायखौ नुदों। बेनिखायनो नोंथांमोननि जि बिहोमा मिडियानि जि बिहोमा बे गोबांथार दङ। बेनिखायनो नोंथांमोननिसिम गिबि गिबियावनो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै साबायखर बावनायखौ हरग्रोबाय आरो नोंथांमोनहा बेखौ मोजाङै फोसावनानै चिरां जिल्लानि जि गाहाम फैबाय थानाय समा जि मोजां मोनसे थासारियाव लाबोनो हायो बेखौ नोंथांमोननि गेजेरजोंनो जागोन बेखौ मिजिंथिबाय। दा जोङो एसे सिगाङावसो जि जोंनि चिरां जिल्लानि जि समाजारि थासारि बे समाजारि थासारिखौ गोबां जोंनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय जि जाथाय बेखौ फोरमायनानै होबाय। आं बेखौल' मोनसेल' सिगां फोरमायनो सानदों जे चिरां सि माने दै, रां माने दोहोन। चिरां थारमाने जोङो बिराद दैनि दोहोन गोनां मोनसे बियो जिल्ला। बे जिल्लायाव गोबांथार सानथौगिरि सुबुंनिबो अनजिमा गैया, राजखान्थिगिरिफोरनिबो अनजिमा गैया, गोरों सुबुरुनगिरिफोरनिबो अनजिमा गैया। नाथाय दुखुनांथावै बे चिराङा दिनैहाय दहाय बुंनाय माखासे जाथायफोरा जाफ्लेबाय थानाया जोंनि थाखाय दुखु गोनां। नंखायनो जोङो ज' ज'यै बेफोरबादि जाफ्लेबाय थानाय जायफोर जाथाय बेफोर जोंनि गेजेरावहाय जाहाथे जानो हाया आरो जाया आरो साफ्रोमबो दिनैहाय दहाय बुंनाय बादिनो गामि ओनसोलनिफ्राय लानानै न'खर, गामि आरो समाज लोगोसे दखरा आरो जिल्ला बिसोरो गासिबो जोङो जाहाथे जोङो साफ्रोमबो बुजिलायनानै जे जोंहादि मोनफ्रोमबो माबायाव बिबान दङ। बिबाना जेनेबा दिनैहाय दुलाराय बर' फरायसाया मावखा हिसाबै दुलाराय फरायसा मावगोन। बेफोरबादि माखासे गामिनि माबाया थासारिया दिनै फैबाय थादों। दा बेफोरखौ जोङो खारहोनो थाखायनो जोङो मा लादों होनबा दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा गामि ओनसोलनिफ्रायनो न'खरनिफ्राय गासिबो जाहाथे जोङो सांग्रां होनो हायो बेफोरबादि जाथाया जोंनि गेजेराव फैबाय थाया। दहाय बुंनाय जाथायफ्रा जाहाथे जोंनि गेजेराव फैया बेखौ लानाय जादों। दा बेखौ समाजारि बिथिं हिसाबै जोंना चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां दिलीप बिथाङानो बेखौ फोरमायखाबाय। आङो नैबे जोंनि सोलोंथाइ बिथिङाव फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जे चिरां जिल्लाया जोङो मिन्थिगौ चिरां जिल्लायावनो जोबोद गोबांथार गोरों सुबुङा सोमजिनानै दङ। दिनै साहित्य बान्था मोननाय एकाडेमिसियान आरो गोरों गोरों सुबुंफ्रा चिराङाव दङ आरो राजखान्थि लिडारफ्राबो दङ। अब्लाबो चिराङा मोनसे समावहाय जोबथा फारियाव दंमोन। मेट्रिक आनजादनि जि रिजाल्ट बे जोबथा फारियाव दंमोन। नाथाय जेब्ला जोबथा फारियाव थायो अब्ला जोङो साननांगौ जादों चिरां जिल्ला दुलाराय फरायसा आरो बर' थुनलाइ आफाद साननांगौ जादों आरो सरकाराबो बेखौ नोजोर होनायनि गेजेरजों फारफ्रोम बिथिंनिफ्राय नोजोर होनायनि जों सरकारखौ मोनसेखौ जोङो साबायखर बावनांगोन। जेब्ला चिरां जिल्लाया नैथि नामा लास्टनि नैथि फारियाव दंमोन अब्ला जोंनि आथिखालनि CM प्रमद बर' सारा अखानायैनो लेंफैनानै जे चिरां जिल्लाया मानो बिदि जानो मोननांगौ बेखौ इनिसियेटिभ लानायनि गेजेरजों उनाव बे नेक्स्ट बोसोराव जोङो सिगां सारियाव फार्स्ट पजिसन माबायाव
आसामनि गेजेरावनो सिगाङाव सौहैनो हादोंमोन। बेवहाय सौहैनायाव दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि मैखोम नाजानाय आरो फोरोंगिरिफोरनि नाजानाय आरो अफिसनि नाजानाय आरो माबा राजखान्थि दैदेनगिरिनि नाजानाय आरो चिरां जिल्लायाव थानाय गासिबो जायफोर आफाद बेफोरनि नाजानायनि गेजेरजों दिनैहाय सेथि फारियाव सौफैदोंमोन आरो नैथि खेबावबो 2023-24 होमबा बहायबो आरो फिन बे गिबि सारिखौनो लानो हानाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथावै देग्लायहाय खेबसेनो स्लट फावसायनानै 12थि फारियावसो सौफैनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव जादों। दा बेवहाय जोंहा गोबां साननांगौ बाथ्रा थादों आरो बेबादि एसेबां मानि द्रोद फावसायनो गोनां नङामोन। जेनेबा 4थि बा 5थि बा 3थि बिसोराव थानाया जोंनि थाखाय एसे गोजोनथाव बाथ्रा जायोमोन। नाथाय दुखुनांथाव दा ओंखायनो जोंनि सोलोंथाइया दिनैहाय दावखोनांगौआ जुदि फावसायोबा आरो बांद्राय स्लट फावसायोबा बेवहाय जों दुखु मोननांगौआ जों चिराङाव थानाय चिरांनि थागिबि हिसाबै जोङो बेखौ साफ्रोमबो दुखु मोनदों आरो चिरांनि जायफोर आफादफोरनि दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो दुखु मोनदों। दा बेवहाय जोंहा गोबां हाबा मावनांगौ दङ। दा बेफोरबादिखौनो जोङो दिनै नुदों। समाज बिजोङाव खौरां बिजोङाव जोङो गोबां माबाफोरखौनो जे जोंनि जायफोर मोजां खामानि बे मोजां खामानिफ्रा फ्राय सिखारालासेनो जोङो नुबाय थादों जे गाज्रि माखासे समाज बेरेखा जि हाबाफोर बे हाबाफोरा नुजानायाव जोंनि माखासे हयथ' जानो हागौ गथ' गथायफ्राबो बेवहाय एसे माबा बेफोरबादिखौ नायनानैनो हयथ' फरायनाय माबानायफ्राव एसे खम जादों। आरो मोनसे बाथ्राया बेनो जे सोलोंथाइया दिनै गुन गोनां सोलोंथाइ मोननांगौ होननानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्रायनो नाजाबोयै दिनैसिम नाजानायनि गेजेरजों जिबादि सारियाव दावखोदों बे एसे गोजोनथाव बाथ्रा। नाथाय जोङो साननांगौ बाथ्राया बेनोल' जे गुन गोनां सोलोंथाइ मोननांगौ होननानै बुङोब्ला बेवहाय जोङो मोनसे फरायसालियाव जथेस्थ' फोरोंगिरिया थाथारनांगौ। फोरोंगिरिया दिनैहाय जोंनि गेजेरावहाय जिबादि फोरोंगिरि नांगौ हाइ स्कुलाव दिनैहाय जोंना साइन्स फोरोंगिरिया बबेबा साफाल' आरो बबेबा गैया। एम ए सेक्सनावबो थांनानै नाय साइन्स फोरोंगिरियानो गैया। दा बेबादि अबस्थायाव फोरोंगिरिफ्रा मालाय गावनि साबजेक्टआनो नंखाया अब्लाबो नाजानायनि गेजेरजों फोरोंनानै बिसिबां हानो नैबायदि अबस्थायाव हयथ' जोंनि जि सोलोंथाइ मेट्रिक रिजाल्ट बे रिजाल्टआ हयथ' दा फावसायनायनि खार'ना बेबो जानो हागौ। दा ओंखायनो बेवहाय जोंनि गभर्नमेन्टफ्रा जोंनि जायफोर आथिखालाव सामलायबाय थानाय गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टफ्रा बेवहाय एसे नोजोर होनांगौ दङ होननानै आं सानो। जे जोङो थोसारजासे फोरोंगिरिखौ जोङो मोननांगोन आरो जेरावहाय फोरोंगिरि गैया बेवहाय फोरोंगिरि थिसननायनि गेजेरजोंहाय जोङो जुदि मोजां सोलोंथाइ होनो हायोबा साफ्रोम गथ'फ्रा गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हागोन। आरो गुन गोनां सोलोंथाइ मोननाय लोगो लोगो मोनफ्रोमबो रिजाल्टआ जोंनि चिरां ओनसोलाव मोजां जागोन जों बेखौ मिजिंथिजायो। दा ओंखायनो आङो खावलायनोसो लुबैदों आथिखालनि जायफोर सरकार सामलायबाय थानाय बे जोंनो चिराङाव जिहेतु गोबां हाइ स्कुलफोर दङ बेवहाय गोबां भेकेन्ट जानानै दङ, गोबां एम इ फरायसालि दङ बयबो भेकेन्ट जानानै दं। ओमफ्राय जोंनि गुदि फरायसालियावबो जों नुनो मोन्दों दिनैहाय मोनसालियाव दाबो सिंगेल आरो जिर' बेयो दासिमबो दंगासिनो दङ। बेफोर मानो जानो मोनखो? आरो बिदि जिर' टिचारजों जुदि फोरोंनांगौबा बे फरायसालिनि अबस्थाया मा जागोन? आरो बेवहाय थानाय जायफोर फरायसाफोर बे गुन गोनां सोलोंथाइखौ बोरै मोननो हागोन? दा ओंखायनो जोङो सरकारनिसिमबो खावलायनो लुबैदों आरो जोंनि जि समाजाव थानाय गोरों सुबुंफोर बिथांमोनाबो बेवहाय मावनांगौ दङ। आरो जों जुदि साफ्रोमबो ज' मावलायोबा जोंनि गेजेराव थानाय जायफोर खहा जानाय जायफोरा जोङो दिनै फोलोमनो गोनां दङ बे फोलोमनो गोनां जिनिसफोरखौ जोङो ज' मोनफ्रोमबो आफादा जथायै जुदि नाजायोब्ला हयथ' जोङो बै जाय जोङो मिजिंथिदों चिरां जिल्लाखौ दिनैहाय जोङो आसामनि गेजेरावनो सेथि सारियाव जों दिनै लांनो नाजानाया बयनिबो थाखाय जुदि बिबान जोङो साननानै लायोबा हयथ' जोङो सानसे जाफुंसारगोन।
मानोना मोनफ्रोमबो खामानिया दहायनो बुंदों सानसेनो जाया। जों साफ्रोमबो नाजालायनायनि गेजेरजों दिनै जाया गाबोन जाया हयथ' बोसोरबानि गेजेराव जोङो बे नाजानायखौ जाफुंसार खालामनो हागोन। ओंखायनो आं खौरां बिजोंखौबो खावलायनो लुबैदों जोंनि गेजेराव जायफोर एसे गेना गोनां जायफोर खौरांफोर बे खौरांफोरखौ बांद्राय फोसावालासेनो जायफोरा जोंनि गेजेराव कनस्ट्राक्टिभ आरो सुबुंनो थाखाय गोनां बेफोरखौ बांसिन फोसावनानै जोंनो मोजां दावगानायनि बिहोमा होयो बेखौबो आं खावलायनायखौ थाबाय। आरो सरकाराबो बेफोरबायदि हाबाखौ मावगोन बेखौ मिजिंथिबाय। दिनैनि जि जोंनि चिरां जिल्ला हिसाबै गोबां जोंहा मावनांगौ दङ। बे मावनांगौ थानायखौ जोङो ज' मोनफ्रोम आफादफ्रा बेबादिनो जथायै मावलायनायनि गेजेरजों जोङो चिरांखौ मोनसे गोजौ सारियाव दैखांनो हागोन बेखौ मिजिंथिजायो। आरो खौरां बिजोङाबो बेखौ मोजां दायथ' लागोन बेखौ मिजिंथिनानै आंनि दिनैनि जि खौरां बिजोङाव फोसावनायनि जि फंनैसो बाथ्रा बेखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। खुलुमबाय। अल बड' स्टुडेन्ट इउनियननि बानजायनायाव दिनै जोङो जोंनि चिरां जिल्ला डिस्ट्रिक्ट कमिशनारनो मोनसे मेम'रेन्डाम होनो आखायाव लादों। 15 साबजेक्टखौ लानानै 12 साबजेक्टखौ लानानै आरो बेवहाय जोङो लोगो होदों जोंनि माहारियारि आफाद 11टा आफादा बे जोंनि चिरां जिल्ला बड' स्टुडेन्ट इउनियनखौ लोगो होफानानै बे मेम'रेन्डामखौ होनो आखायाव लादों। आं नैबेखौल' बुंगोन, माने बुंनांगौखिनिखौथ' बुंलांबाय जोंनि सारमोनानो। आं नैबेखौल' बुंगोन, जोंनि माबाया समाजा एसे ट्राइबेल समाज होनोथ', ट्राइबेल समाजा लोंनाय जानायजोंल' गोदोनानै थायो। बेफोरखौ जोङो बोरै होबथानो हागोन आरो बेफोरखौ जोङो गासैबो माहारिया लोगो नाङैनो बेखौ होबथानो थाखाय आग बाग लानांगोन। जाहाथे लोङै जायै जोंनि गथ'फ्राबो बेफोरखौ बिमा बिफा लोंनाय जानायखौ नुनानै फरायनायाव एसेबो आघात जाया, बिसोरनि फरायनायाव जेबो दिगदार जाया। फरायबाय थानाय समावनो जुदि बिमा बिफाया थाखानि आंखालाव जुदि रांनि आंखालाव जौनि बिजनेस खालामोब्ला, दाथ' जिअ'टेकबो मोनलायबायनो जोंना, जौनि बिजनेस खालामोब्ला बे गथ' फरायफुनाय थानायावनो बै जौ बायनानै लोंफैनाय मानसिफ्रा मा सावरायगोन, बेसेबांबा माबा जागोन, बिनि थाखाय बिराद डिस्टार्ब जायो। गतिके बेफोरबायदिखौ जों होबथाथारनांगौ, अब्लासो जोंनि समाजा गोग्गो जागोन आरो गथ'फोर फरायनायावबो आवगायबोगोन। दा सोब बिथिङावनो जोंनि चिरां जिल्लाया गाहायाव फैगासिनो दं। शिक्षायावनो ला बा जोंनि डिसिप्लिन जिथु थासारि जेरैबायदि थानांगौ मानसि समाजाव, बेफोरबायदिया जोंना गोदोलांनो हमदों, गाहायनिफ्राय गाहायाव गोदोलांनो हमदों। जिहेतु दानि बे मडार्न जुगाव जों दावखोनांगौसोमोन, शिक्षा दिक्षाखौ माबानांगौसोमोन, खिन्थु जों दासिमबो ट्राइबेल नालाय ट्राइबेलनि माबायावनो गोदोसोनानै दं। बेफोरखौ जों प्रिभेन्ट खालामनायनि थाखाय जोङो जोंनि दैदेनगिरि, जेनेबा दिनै दा मा होन्दोंमोन दहायसो, बिउटि पार्लार एरि खुलिनाय, बेफोरखौ बन्द' खालामनायनि थाखाय राहा लानांगौ जोंनि दैदेनगिरिफ्रा बा जोंनि माबाया सरकारा। बेखायनो जोङो बेखौ बयबो खौसेयैनो नाजानांगोन, जाहाथे जोंबो गुबुन हारि बायदि जोंनि जाथियाबो डेभेलप जानो हायो। जों मुंगै जानो नाङा आरो बेबायदि थाब्लासो जोङो जोंनि गथ' गथायाबो दावखोबोनो हागोन, फरायनायाव जा जिखुनु बिथिङावनो जा दावखोबोनो हागोन। आं बेखिनिखौल' बुंनानै आंनि दिनैनि माबाखौ एसेयावनो फोजोबबाय। ट्राइबेल संघ हिसाबै ट्राइबेलनि जिखिनि हारिमु, आबाद मावनाय, दिनै गासै बिथिंखौ लानानै जोंनि दानि प्रेजेन्ट कन्डिसन थासारि बियो माखासे समाव गैया जालांनो हमो, एखनबा बाहायिखौ नुनो मोनो। बिनि सायाव नोंथांमोना माबाफोर थांखि लादों नामा? बेनि थांखियाथ' नै दाख्लैसो जोङो माने जोंहा रंजालि बैसागो एरि जानानै थांबाय। बेफोरबायदियाव जोङो स्पिच एसे मोनसे मोननै जोंनि पाब्लिकनो एवारनेस होदों कि जोङो जोंनि गाननाय जोमनाय, जोंनि हारिमुखौ माब्लाबाबो दामनाय देनायफोरखौ सोलायनो नाङा, बा जोंनि गाननाय जोमनायखौ एटलिस्ट गुबुन दिनाव जोङो ट्राउजार माबा माबि गानबायबायनानै ओंखारोब्लाबो जै दिन जोंनि माहारियारिनि फोरबो, बे समाव खमसे खम जोंनि माहारिनि गाननाय जोमनायखौ गाननानै ओंखार, जोंनि ट्रेडिसनेल माबाखौ माब्लाबाबो बन्द' खालामनो हानाय नङा। बेफोरबायदि जों एवारनेस होदों पाब्लिकखौ।
स' जों नुनानैबो मोनदों बिथांमोनाबो बै दिनाव जेला बैसागु फोरबो दाब दाब जायगायाव फालिदों बिथांमोनखौ नुनो मोनदों बिसोर माब्लाबा नागाराखै जोंनि दख'ना गाननाय आर'नाइ लानाय फास्रा गाननाय मोसानाय बेफोरखौ गुबुननि माबाखौ लायाखै जाहाथे बिनि थाखाय आं बिसोरखौ धन्यबाद होयो दासिम माने आरो जोंनि माहारियारि माबाफ्राबो हारिमु आफादनि माबाफ्राबो जों बेखौ एसे नायगासिनो दङ कि जोंनि माहारियारि माबाफोरखौ माने होबथानानै लाखिनो थाखाय ट्राइबेलनि जिथु गाननाय जोमनाय बेफोर जाहाथे थायो भाषा बेबो थांनानै थायो बेफोरखौ